मुङा बड'सा आं बिश्वगुरु महागुरु बड'सा आं बिश्वगुरु आंनि बैसोआ 7,000 बोसोर बान्दा खालामदोंमोन नों 3,000 बोसोर बाह बाह असुर दानब किरात म्लेस रायखस आरो पिकास नों सोंखारिब्लाबो आं लाजियाखै नों गादबब्लाबो आं उनफिनाखै नों सोबख'ब्लाबो आं रानज्लंलाङाखै नेनानैसो दंमोन आंबो बै गाहाम समखौ माइरं हाजोनि फैलाव जौवेनाव लुखांजानाय सोलोंसालि प्राक ज्योतिषपुराव आसि थुनाय फोरोंनाय ज्योतिषी बिद्या बावबाय नामा लाजि गुसु जाना नों मोखां फांथे फांथे फरायनायखौ आंथ' गोसोआव दं दाबो एसे उनफिनब्लानो खुगा फेरनायखौ बिश्वगुरुनि अहेबाव देगारसोना महागुरु जानायखौ जान्था फाग्ला थिमि गला आलसिया बुंनायखौ नाथायबा बुंनायसाय महागुरु सेलुट खालामनांबाय 1003 बोसोरनि उनाव आंनि जोनोम सान 30 मार्चखौ आंनि आब्रुथिखौ नों गाखोमोरदोंमोन आसार खान्थिखौ सोलायगारदोंमोन जाजाबरि जानानै इसिंनि अन्थाइखौ एरखुदोंमोन माइनावसालिखौ लीलानि थावनि बाहायदोंमोन आइजो माहारिखौ खायसो खालामदोंमोन खर' गंग्लायनांबाय दा दिनै मागोनि नैथि मंगलबारखौ बाथौ सान फालिनांनानै आइनि हारिमुआव हिउवेनसांआबो सोमोनांहाबदोंमोन कामरुपनि भास्कर्य कलाखौ पुनुसनि राजायाबो गनायदोंमोन नों बुरखाय बुरसि फिसाफोरखौ नारसिनदोंमोन सिगि सग' खालामना गुस्लायहोनो नाजादोंमोन आं जौसाय फाग्ला जाफ्लाना नोंनि जौसिन फोलेरनिफ्राय आन्द्रायना फोथांना लाखिबोदों हारिनि हारिमु दिनै नों नाजावनांबाय दखना गामसा आर'नाइ आंनि हारिमु खाम सिफुं सेरजा बर'नि दामजु अनला नारजि नाफाम बर'नि खाजा पेरादाफिनि गोखा गोखै खायो हानजा हानजा बुहुम खौराङारि मुंख'नाय उनसं आं खाबु मोनाखैमोन नोंखौ खिथेर लानो सानदोंमोनब्लाबो सुखु सुजों एरख'नो 3,000 बोसोर नेना दंमोन खर'नि दावहायाव फेजेननो बबेखानि थांखि गैया गोदानै फिन साजा होनो नाथायबा थियारि आं जिखि थासारियाव हारिखौ रैखाथि होनो बड'सा आं बिश्वगुरु